रन्जन दैमारिनि जितु केस बेखौ रिभिउ खालामफिननांगौ होननानै जोंनिफ्राय एपिल खालामनाय जादों न'खरनि हिसाबै दिनै सेसन कर्टआव मोननैसो केसखौ रेहाय होबाय खिन्थु थेवबो बिथांखौ जाय केसआव कनभिक्सन होदोंमोन बे केसनि सायाव रिभिउ खालामनांगौ होननानै रिकनसिडार खालामफिननांगौ होननानै जों एपिल खालामनाय जादों बेनि रिजाल्टआ मा जायो बेखौ मिथिनो हाया दिनै गोबां सुबुङानो रन्जन दैमारिखौ दिहुननांगौ होनना मथे दा साजानाय दिहुननांगौ मानो हाया कारण जोंनि एग्रिमेन्टआनो सासे कनभिक्टेड मानसिखौ दिहुननो हाया दा दिहुननांब्ला जों बेखौ कर्टनि गेजेरजों ल'नि गेजेरजोंनो नाजानांगोन आरो दिनै ल'नि गेजेरजों बिथांखौ बोरै दिहुननो हागोन बे खामानिखौ मावफुंनाय सानदों जों हाइकर्टआव सुप्रिम कर्टआव एपिल खालामदों आरो जों आसा खालामदों बे एपिलनि मथैनो बिथांनि केसनि सायाव रिभिउ खालामफिनगोन रिभिउ खालामनानै बिथांखौ गनायनि बेब'स्थाखौ खालामगोन आरो बिनि थाखाय जेसेबां जि खरस नांगौ बेखौ जों बिटिआर सरकारनिफ्राय होनाय जादों थेंक इउ बिथांखौ बावनो हानाय नङा बिथांखौ जों अरायबो जाथि हिसाबै हेफाजाब आरो मददखौ होनांगोन